आरो ट्राकसे ट्राक ट्रेक्टरजों ट्रेक्टर सान हर रोगागासिनो दङ रायजो राजाया बयबो नुगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ हमनोनो हाया बिनि बिजामादैफ्रा गासिबो माने दंफांनि मिल दङ बे समस्तिनि सिङावनो दा 18टा दंफां मिल बानायबाय खालामदों आरो इएम बिथाङा जिहेतु लखिमपुरनि बे सानजाहा थानाय हा गैया होननानै जायफ्रा हजोंहाय न' दंखायो गावनि मानसिफोरखौ लोब लोब लाबोनानै बे हाग्रायाव सोनायखौ जोङो नुगासिनो दङ जे 22टा न'खरा पियरलि बिपिएफ होननानै बुंदों थारमाने बिपिएफ मानसिहा थांनानै थानायनि खुनु अधिकारानो गैया बिसोर माने हन्डा मेसिन लानानै 7 जन 8 जन बिनि फेरेंगानि मानसिफ्रा सान हर दंफांखौ दानफायगासिनो दङ आरो दिनै बिजेपिनि बिथांमोनहा आथिं सुनानै होग्रा क'क्राझार आरो उदालगुरिया जाहैबाय जोंनि बिथा दिनै इलेक्सनाव बिथांमोनहा आरोबाव आथिं हमनानै कमप्रमाइज खालामनो थांगासिनो दङ उदालगुरियाव दारायनो बिथांमोनहा साहस जायाखै नाथाय बिपिएफआ क'क्राझारावबो दारायगोन उदालगुरियावबो दारायगोन मोनथाम मासाव जोङो बिटिसिनि 40टा समस्तियाव रेलि खालामदोंमोन दा बेहाय जों मिन्थिनो मोनबाय गोबांथार मानसिफोर जायफ्रा इउपिपिएलआव खामानि मावदोंमोन माने इउपिपिएल समर्थकमोन बा बिजेपि समर्थकमोन बा जेएसपि समर्थकमोन बिथांमोनहा गाव गावनि दलखौ नागारनानै बिपिएफ दलाव हाबनो माने इच्छुक दा बेनिखायनो जों दा गोदानै मोनसे हाबाफारि लादों जे मोनफ्रोमबो समस्तियाव जयनिं प्रग्राम लादों जोङो क'क्राझाराव खालामबाय चिराङाव खालामबाय उदालगुरियाव खालामबाय दिनै बाक्सायाव नैबे दारांगाजुलि समस्तिनि सिङाव खालामदों बाहाय दिनै हाजार हाजार मानसिफ्रा फैदों बिनि गेजेराव गोबांथार आं एक्जेक्टलि दा बुंनो हाया बेसेबां गोबांथार इउपिपिएलनि सापर्टार बिथांमोनहा जोंनाव जइन जागोन आरो जिएसपिनि सापर्टारफ्रा जोंनाव जइन जागोन एभिक्सन बिथांमोनहा जि एभिक्सन खालामनो नागिरदों बेवहाय नेचारा गुबुन गुबुन दङ मोनसेया जाहैबाय सरकारि हानिफ्राय इलिगेलि अकुपाय खालामदों होननानै बिथांमोनखौ एभिक्सन खालामनो नागिरदों मोनसे आरो मोनसेया जाहैबाय सोरबा सरकारि अनुस्थाननि हाफोरखौ आवग्रिदोंब्ला बेखौ एभिक्सन खालामनो नागिरदों आरो मोनसे फरेस्टनि हाखौ आवग्रिदोंब्ला बेखौ एभिक्सन खालामनो नागिरदों दा बे एभिक्सन खालामनो नागिरनायाव लेगेलि सोरबा खालामनो नागिरदोंबा जोंहा बुंनांगौ गैयामोन बिटिसि जोङो दादों आरो जोंनि 2003 सननि बिटिसिनि जे एकर्ड बेवहाय लिरनाय दङ जे जेसेबां 2003 सननि 10 फेब्रुवारिसिमाव जायफ्रा बिटिसिआव दङ बिसोरो गासिबो बिटिसिनि लेगेल बासिन्दा दा बिथांमोनखौ होखारनायनि खुनु खोथा गैया फरेस्ट डिपार्टमेन्टआव जि होखारनायनि बिथांमोना बेबस्था खालामदों गोदान गुबुन गुबुन जायगानिफ्राय बबेबा नागालेण्ड बर्डारनिफ्राय बबेबा अरुणाचल बर्डारनिफ्राय मानसिफ्रा लोब लोब फैनानै जोंनि कसुगाव आरो हल्टुगाव हाग्रा बायदियाव हाबफैदों बेखौ बिथांमोनहा बन्द खालामाखै बरन्स एनकारेजसो खालामदों आरो इएम बिथाङा जिहेतु लखिमपुरनि बे सानजाहा थानाय हा गैया होननानै जायफ्रा हजोंहाय न' दंखायो गावनि मानसिफोरखौ लोब लोब लाबोनानै बे हाग्रायाव सोनायखौ जोङो नुगासिनो दङ आरो बे आयदाखौ लानानै निस्सय बिथाङा खामानि मावदों बिथांमोनखौ होखाराखै साननै जाबाय लावख्रिगुरि होननाय देवस्रि बिसिडिसिनि सिङाव गामियाव दैजों खुरखा जानानै बिथांमोनहा रिलिफ केम्पआव दङ स्कुलनि फोथाराव रिलिफ केम्पआव दङ नाथाय दुखुनांथावै थांनाय अखानि बेलायाव आरोबाव बे स्कुलनि फोथारावबो दैनिफ्राय बाला फैनानै गासिबो लोमफैजोबनायलाय बिथांमोनहा थानो हायै जादों बेखायनो गामियाव रायलायलायनानै गावबुरा आरो बिथांमोननि मेम्बार बिसिडिसिनि मेम्बार बिथांमोनहा मिटिं लिंनानै बुंबाय जे जोङो गावसिनि गामिनि हा आवग्रिखानाय दैनि सानजाहा रिलिफ केम्पखौ बेवहाय बानायहैदिनि होननायखाय बयबो गामिनि मानसिफ्रा बाहाय थांदोंमोन दा फेरेंगा बिथाङा बुंदों इएम बिथाङा जे बाहाय थांनाया खालि बिपिएफनिल'
माबायदि बुंदों बे भाषाया जे 22टा न'खरा पियरलि BPF होननानै बुंदों थारमाने BPF मानसिहा थांनानै थानायनि खुनु अधिकारानो गैया बिसोरो पियरलि BPF जाबाय नालाय आधा आधि नङा पियरलि BPF बाय हार्ट ओंखायनो बिसोरखौ जेरैखि जाया होखारनांगौ बिसोरखौ जेरैखि जाया हेरेसमेन्ट होनांगौ बे बिनि मकसदा बिनि सिन्थाधाराया दा बे गोसोखौ लानानै बेबायदि साननानै बेबायदि उद्देश्य लानानै बियो बेखौ होखारदों बिराद अयनाय जादों बिसोरो बाहाय पार्मानेन्ट न'बो लुनो नागिराखै बेवहाय जास्ट टेम्परारि बे दैया जेब्ला जोबगोन अखाया जेब्ला बन्द जागोन बिसोर गाव गावनि न'आव थांफिनगोन दा बे टेम्परारि रिलिफ केम्प थानायखौ सरकारा बा सरकारनि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा सहाय खालामनांगौ ना आरो हेरेसमेन्ट होनांगौ आरो बुंदों बाहाय BPFनि आखाइ दङ आंनि आखाइ दं होननानै बुंदों बियो मिन्थिया जे आङो 15 बोसोर हाग्राखौ सालायदों बे हाग्राखौ सालायनायाव बोरैहाय हाग्रा सिफायनायखौ हमथायोमोन आरो बोरैहाय मानसिफोरखौ सहाय खालायोमोन बे खोथाखौ बियो जेबो बुजिया दा फैयै फैयै मानसिफोरखौ बियो सुथ्रु हिसाबै लायो खिन्थु फारसेथिं बियो कनस्पिरेसि खालामगासिनो दङ जे भटखौ जोंनोल' हो UPPLनो हो आरो बे हाखौ ला बेसेबांबा गुवार माने हन्डा मेसिन लानानै 7 जन 8 जन बिनि फेरेंगानि मानसिफ्रा सान हर दंफांखौ दानफायगासिनो दङ आरो ट्राकसे ट्राक ट्रेक्टरजों ट्रेक्टर सान हर रोगागासिनो दङ रायजो राजाया बयबो नुगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ हमनोनो हाया बिनि बिजामादैफ्रा गासिबो माने दंफांनि मिल दङ जोंनि दिनाव BPFनि दिनाव आंनि दिनाव आङो गंसेबो दंफांनि मिल खालामफेराखैमोन बियो गावनि न' सेर आंनि समस्थियाव गोग्लैयो बिथाङा बे समस्थिनि सिङावनो दा 18टा दंफां मिल बानायबाय 18टा दंफां मिलनि आदारा बहा मोनगोन दंफांखौ बहा मोनगोन गावनो बिजामादैयानो दंफां मिल खालामबाय आरो हाग्रानिफ्राय जेसेबां लाबोयो फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमोब्ला बेनो खोन्थाहरनोसै फेरेंगाया अफिसारखौ बुंहरनानै आरो बिसोरनो बिजामादैया बायना लायफिनजोबनोसै बेबायदि खालामदों आरो हाग्राया जोबनोसै जेब्लाबो जेननाय सोरनिबा आथिं खुलुमनायानो बिथांमोननि धर्म बिथांमोननि राजनितिक धर्मआनो बेनो बिसोरनि प्रिन्सिपलानो बेनो जे गावसोर थांनानै थानो सोरनिबा आथिं खुलुमनानै थागोन दिनै BJPनि बिथांमोनहा आथिं सुनानै होग्रा क'क्राझार आरो उदालगुरिया जाहैबाय जोंनि बिथा बेहाय राजनैतिक भाबै जोङो गाबथानानै थानांगोन नङाब्ला जोंनि भबिष्यतआ मोजां नङा दिनै बिथांमोननि सरकार थासेयावबो नोंथांमोननि बे तामुलपुरनिफ्राय आरम्भ खालामनानै सारा उदालगुरिनि मोनफ्रोमबो समस्थिखौ 6 शेड्युल BTCनि बाहेरा मंगलदै दरं बे समस्थिजों दाजाबनानै हरबाय जायनि थाखाय जोंनि BTC बाखिनि जोंनि जि सिमांमोन बेखौ जोङो जुग MP देरहानानै मावफुंनानै लानो हानायनि खुनु मोनसे सुबिदायानो गैला बे खामानिखौ मावखांनायनि उनाव दिनै इलेक्सनाव बिथांमोनहा आरोबाव आथिं हमनानै कमप्रमाइज खालामनो थांगासिनो दङ जे उदालगुरिखौ BJPनो हगारनाय जासिगोन क'क्राझाराव BJPनि सहाय लानानै बिथांमोनहा देरहानायनि सिमां नुदों जोङो BPFआ रेडि सोर BJP फैयो सोर UPPL फैयो बा बेनिफ्राय देरसिन सोर पलिटिकेल पार्टि फैयो रायजो राजाया बिथांमोननि जि खोथा होनानै परिबर्तननि खोथा बुंनानै दिनै जेबो मावाखै बेखौ नुनानै आंगायबाय आस्था खमायबाय आस्थाया जोब्बाय बिथांमोनखौ बिश्वासाव लायाखै बेखायनो आदिबासि गोरखा बङालि असमिया राजबंशी बर' गार' राभा मुस्लिम गासिबो बिथांमोनखौ जायफ्रा समर्थन खालामदोंमोन बिथांमोनहा गिदिंना फैनानै BPFआव जगदान जागासिनो दङ बेखौ नुनानै बिथांमोनहा बागदावदों दिनै उदालगुरियाव दारायनो बिथांमोनहा साहस जायाखै नाथाय BPFआ क'क्राझारावबो दारायगोन उदालगुरियावबो दारायगोन जेननाय देरहानाया उननि खिन्थु जोंनि BTC बाखिनि जि सिमां जि आकांक्षा आसा जि सिन्था खालामनाय बेखौ जाफुंहोनो थाखाय जोङो BPFआ जेब्लाबो जुजिनो थाखाय थियारि BPF दलनि माखासे माने दैदेनगिरि बिथांमोनहा बुंगासिनो दङ आंखौ दारायनांगौ होननानै खिन्थु दल हिसाबै जोङो फैगौ अक्ट'बरनि 20निफ्राय 30नि गेजेरावसो बेखौ डिक्लेयार खालामगोन आंबो जानो हागौ सोरबाबो जानो हागौ केन्डिडेटआ जायखियानो जाया
जोङो BPF दोलो हिसाबै बोरै देरहाहोनांगौ बेनि थाखाय खामानि मावगोन। आं जुदि आंखौनो जुदि खालामो केन्डिडेट अब्ला बेनि थाखाय आङो मेन्टेलि रेडि।